खुलुमबाय। दिनै 17 जुलाइ 2025। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। रासिफलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आर'ज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि रासिफलखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। माबाफोर गाज्रि जेंनायाव गोग्लैनो हागौ, जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। वृष राशि। जेखि जाया बेरामाव नाख्रेबजानानै देहाया साबस्रांनाय नङा। देहाखौ सांग्राङै लाखि। मिथुन राशि। बायदिसिना रोखोमनि जेंनाजों भुगिनांनो हागौ। दुखु-दाहाजों सम हगारनांगोन। कर्कट राशि। नख'राव मानिबा थाखाय जिंगा सिनांनो हागौ। गोसोखौ सान्थि मोननाय नङा। सिंह राशि। जेरैबो रंजा-बाजा खालामनो हागोन। गोजोनै सम बारहोनो हागोन। मोजां सान। कन्या राशि। माबाफोर शुभ खामानि मावनो गोनां दङब्ला मावनानै लानो हागोन। साननाया जाफुंगोन। तुला राशि। बे राशिनि थाखाय अशुभ सान। मोजां खामानियाव आगान सुरनो नाङा। वृश्चिक राशि। सोरबा नख'रनि सुबुंजों दावराव-दावसि जानानै गावस्रालायनो हागौ। गोसोआव दुखु मोनखांनो हागौ। धनु राशि। गोजाम बेराम थानायफोर दङब्ला सिखांनो हागौ। देहाखौ सांग्राङै लाखि। मकर राशि। गोसोबादि रंजा-बाजा खालामनो हागोन। गोजोननायखौ मोनगोन। मोजां सान। कुम्भ राशि। जेखि मावा बेफार-फालांगियाव रांखावरि मुलाम्फा मोननो हागोन। मोजां सान। मीन राशि। माबा मोनसे मुवा-बेसाद मोननायनि आसा दङ। गोसोखौ गोजोन मोनगोन। मोजां सान। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।